हेलो एवरीवन आंनि गास नार्जारी नोंथांमोननि गेजेराव आरो फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय तो दिनैनि भिडिअ अबेनि सायाव नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ मिथिखाबाय जानांगौ थेवबाबो आं खनसे बुंनानै होनो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि उदालगुरि कलेजाव प्रि बैसागु प्रग्राम दङ बेयावनो जों थांनो नागिरदों आगै मनिका जायहा फान्थावसोनि बिब' बेजों आंजों थांगोन ओमफ्राय आङो दायो रेडि जाखाबाय ओमफ्राय थांसै आरोना लोगोफोर तो दिनै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय तो आं थांसै नायलांबाय था आरोना लोगोफोर नै सासे आर'नाइ नागिरगासिनो रेडि जाबाय सासेयाबो थांसैना आगै मोनफैबाय ओमफ्राय आगै रेडि दा रेडि ओमफ्राय मा होनो आंखौ फैग्रो फैग्रासो अकस्मात लिंफैदों आरो आं थांगोन ना थाङा मिन्थियामोन आङो ओमफ्राय अकस्मात रगा नै ओमफ्राय ओंखारखांबाय दा थांसैना थ'दो होमबा उदालगुरि निउ स्टेडियाम कमप्लिट जायाखै कमप्लिट जाहां आरोना लोगोफोर स्टेडियामानो उदालगुरि कलेज खाथियावनो फैला बिराद गोदोरखा लोगोफोर कलेजाव मोनफैबाय मोनफैबाय ब्राइटनेस दंखायो जोंनाय Tuh, fai, jemput deh. Diwali. Sudah sebenarnya sebagai syuting sebalapan nih बैसागु प्रग्रामाव फैदो इदि एक्ट्रेसा फैनो मोना मिथिबाय सुट लाफुबाय थानायावनो गारनानै फैदोंनो प्रडिउसारा आंनियाव फन खालामदोंमोन जि रागा जोंदों ना मिथिथ'ला बुंथ'ला आं दायो निकु आं मोनसे कुइसन खालामदों नों सानैखौबो बुंगोन इलेक्सनाव देरहानानै बोरै मोनदों एसे ओमफ्राय दिनै नोंसोरनि फार्स्ट ना प्रग्रामा बे जायो गोदान इउनियन बडिनि मेम्बारफोरा दायो सानैया Azai menanti Parisau, orang orang semua, bila mana
सिङाव फैनानै आबादारिफोरा सिङाव फैनानै जिरायनांगौ मानोना जोंहा दसे समनि उनावनो धोरोम हान्जा बेनि थाखाय बयबो गोबारै नायनांगौ Nunggu. Korom. Tangsina ma? Tangsiman tangnyalah, kintu blog end खालामनांगोन ना. दे आरो बिदि थाबायनो गांलाबाय थानांगौ जाहैबाय दे माबा एन्ड खालाम आं मा बुंनो गोसोला End खालामदो माबा ओरैनिफ्राय मासिलांफ्लांगौ बायदि ओमफ्राय जोङो थांफिननो नागिरबाय आरो जादों थांथ'बाय आरो जोंना नालाय दसे आरो फार्स्ट टाइम फैफेर आं बैसागु बिथांखौ थांनांसिगोन दायो नायलाब लोगोफोरजों गैया थांसै हालाना गैया गरम आरोना सिङाव थांसै थ' लोगोफोर भिडिअआ बिसिनिसैमोन मानो होनब्ला बिराद गरम गोजों थानो हायासै फैबाय जोङो ओमफ्राय भिडिअखौ जों बेयाव दोनथ'नोसै मोनफैबाय उनाव ओमफ्राय बेबायदि गरम आरोना थ' दोनथ'नोसै बेयावनो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैगोन